खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ क'क्राझार जिल्ला एबसुनि एक्सन। एबसुआ क'क्राझार सहराव बर' हांखोजों बेनार पस्टार लिरैनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। बर' रावा आसामाव लोगोआरि राव हिसाबै गनायथि मोननायनि उनावबो मावख'फोराव बर' राव बाहायनाय लिरनायखौ नुनो मोना। बिटिआरआवबो दासिमबो माखासे जायगाफोराव बेनार पस्टारफोराव बर' राव लिरनायखौ नुवा। बेखौ लानानै दिनै क'क्राझार जिल्ला एबसुआ क'क्राझार सहराव बर' हांखोजों लिरनाय गैयै बेनार पस्टारफोरखौ खोमोरजोबदों। बर' रावा 8थि शेड्युलनि फारिलाइयाव थिसनजानाय मानगोनां राव, लोगोसे आसामाव लोगो सरकारि राव महरै बाहायजाग्रा आरो बिटिआर हालामाव गिबि राव हिसाबै बाहायजाग्रा राव। बेनिखायनो गिबि राव महरै रावा थानांगौ, बिनि उनावसो गुबुन रावखौ बाहायनांगौ होनना क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारिया बुंथिदों। गसाइगावआव बिपिएफ दोलोनि सुबुं सांग्रांथि जथुम आरो हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खाम्फा बरगयारि बिथाङा बेरफुसार बिबुंथि लाखियो। इउपिपिएल दोलोआ बिपिएफखौ करापसन मावो होनना बुङोमोन, नाथाय दिनै इउपिपिएलनि नेताफोरा इउपिपिएल सरकारा करापसननि अनगा जेबो मावाखै। ओनसोलाव सान्थि प्रतिष्ठा खालामनायनि मुङाव बिथांमोना जाति धोरोम भाखाखौ लानानै बोखावनायनिसो राजखान्थि खालामदों होनना। प्रमद बर'नि राजखान्थि केरियारा आरो गैला। गोदै गोदै बुंनानै थाइजौ गोखैखौ जेरैबायदि फानदोंमोन, गोदै साननानै रायजो राजाफोराबो बायखांदोंमोन, भट होदोंमोन। नाथाय भट मोननानै चिफ जानानै जेरैबायदि खोथा होदोंमोन बे खोथाखौ लाखियाखैसै। बेनिखायनो रायजो राजाफ्रा बेनि सायाव फोथायनाय गैला होनना खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथियो। उदालगुरि जिल्लायाव जाब्रबथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। उदालगुरिनिफ्राय तामुलपुर लामा डिमाकुसि पानेरि गेजेर लामा गिद्दिबारियाव हरखाब बाइक आरो डाम्पारजों सौग्रावलायनायाव सासे फालांगि बापन बर'नि जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथायजों जिउ गोमानाय बापन बर'आ डिमाकुसि बाजारनिफ्राय बेफार खालामना न'फारसे गिदिंबोफिननाय समावनो डाम्पार गारिजों सौग्रावना जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय बापन बर'आ उदालगुरि जिल्लानि गरकास गामिनि। बिथाङा थैनाय समसिम 38 बोसोरमोन। बिथांनि बेबादि हरखाब जाब्रबथायजों जिउ गोमानायाव ओनसोलनाङै दुखुनि मोदै बोहैदों। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि मुंख्लं नोगोराव दुंहाव थासारि। आसाम सरकारा आसाम नाङैनो पौरसभाफोराव एबा रायजो राजानिफ्राय मिउनिसिपालिटि बर्ड टेक्स बांद्राय बोखांनायनि सायाव नोजोर होनानै दिनै ढेकियाजुलि पौरसभा मावखुलिनि लांगोनायाव 2 घन्टानिबो बारा धरना खालामो आसाम जातीय जुब फरायसा परिषद आफादा। क'क्राझाराव दुंहाव थासारि। बर' रावजों बेनार पस्टार लिरैनि हेंथायै क'क्राझार जिल्ला एबसुआ गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंनायनि उनाव एबिएमसु आरो गरियामरिया देसिय' जातीय परिषदआ गोख्रों बिजाथाइ फोरमायदों। एबसुनि बेबादि मावनायखौ एबिएमसु आरो गरियामरिया देसिय' जातीय परिषदआ बरायनायजों लोगोसे सरकारि मावख'फोराव बर', इंराजि, असमिया, हिन्दी रावजों लिरनांगौनि दाबि दैखाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।